जोङो इसोरनि बाथ्रा फारसे थोंजोङै थांदोनि। जोंनि आयदायाथ' जोंहा माथाइनि 5 बालाबनि 9 सारि, Matthew chapter 5 verse 9। बेनिफ्राय जोङो मैयानिफ्राय जोङो सावरायबोदों आरो बेयावहाय बुंनाय बाथ्राया बेनो, जायफ्रा गोरोबज्लायहोयो बिसोरो बोर होजाग्रा। गोरोबज्लायग्राफ्रा होननानै बुङाखै, जायफ्रा गोरोबज्लायहोयो, गोरोबज्लायहोनायनि खामानिखौ जायफ्रा मावो बिसोरखौ बुंदों बोर होजाग्रा। इसोरा बिसोरखौ बोर होयो जायफ्रा गोरोबहोज्लायनायनि खामानिखौ मावो। आरो जों मैया मोनाबिलि समायाव सेथियाव बेखौनो सावरायदोंमोन, मानसिनि जारिमिनाव गेदेरसिन गोरोबज्लायहोनायनि खामानि बे जाबाय मानसिखौ मानसिजों गोरोबहोनायनि खामानि नङा। आं मैया मोनाबिलि समाव बुंदोंमोन, सासे मानसिखौ मानसिजों गोरोबहोनाया एसे मावथाव खामानि जानो हागौ, गोरलैयै जाथाव खामानि जानो हागौ, नाथाय मानसिखौ इसोरजों गोरोबहोनायनि खामानि, गोरोबज्लायहोनायनि खामानि जाया मावदोंमोन बिथांनि बाथ्रा, बे जिसुनि बाथ्रा मैया मोनाबिलि समाव जों बुंदोंमोन। मानोना जोङो रमियाव बुंदों, जोङो इसोरनि सुथुरफोर जानानै जोङो थाबायमोन। इसोरजों जों, इसोर आरो मानसिनि गेजेराव मोनसे सुथुरथि, जोङो इसोरनि बिसारुफोर होननानै बुंदों बर' बाइबेला, एनमिटि। इसोर आरो मानसिनि गेजेराव गोरोबज्लायनो हायि, अनज्लायनो हायि, दुखु मोनज्लायनाय, बोराबज्लायनाय, राग जोंज्लायनाय बे जानानै थाबायमोन। जोङो जेसेबां हास्थाया मानो, जोङो जेसेबां गोसो खालामो मानो, माब्लाबाबो जोंनि फारसेनिफ्राय, मानसिनि फारसेनिफ्राय बे बोराबना थानाय इसोरखौ, बे राग जोंनानै थानाय इसोरखौ जोङो जोंजों बेंज्लाय होफिननो, गोरोबज्लाय होफिननो जोङो हानाय नङामोन। जोंनि मोनसेबो मावनायनि गेजेरजों बियो जानाय नङामोन। बेनिखायनो इसोरा मानसिखौ गावजों गोरोब होफिननायनि खामानि बियो गावनो बेबस्था खालामबाय, गावनो बियो इनिसियेटिभ लाबाय बे बाथ्राखौ। आरो बाइबेला बिनिनो बाथ्रा, जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम बिनिनो बाथ्रा। मानसिखौ इसोरा मानो दुखु मोनदोंमोन, मानसिखौ इसोरा मानो राग जोंनानै दंमोन आरो मानसिखौ गावजों माबोरैहाय गोरोबज्लाय होफिनखो, मा बेबस्थानि गेजेरजों, बाइबेला बिनिनो बाथ्रा। जों बेखौनो मैया मोनाबिलि समायाव आरो मानसिया इसोरजों गोरोबज्लायहोफिननाया मानो एसेबां इम्परटेन्ट, जुदि गोरोबज्लायहोफिननायनि खामानिखौ जिसुआ मावामोनब्ला जोंहा मा भबिसत, जोंहा मा फिउचार दङमोन, जोंनि जोबनाया बबेयावमोन, बेखौबो जों मैया मोनाबिलि समाव नायदोंमोन। जोंनि इसोरा गोरोबज्लायनायखौ मोजां मोनग्रा इसोर आरो गावनो बेखौ जोंनो फोरोंग्रा इसोर। गोरोबज्लायनायखौ, गाव आरो मानसिजों गोरोबज्लायहोनायनि खामानिखौ इसोरा गावनो मावदों, बेखौ मैया मोनाबिलि समाव नायदोंमोन। आरो दहाय फुंबिलि समावहाय जोङो मथिनि अथ्रनिफ्राय माथाइनि 18, जेराव गोबाङा गैयामोन, बेवहाय जोङो सावरायदोंमोन। इसोरा गावल' जोंखौ निमाहा होआखै, गावल' जोंजों गोरोबज्लायाखै, नाथाय बियो आसा खालामो जायफ्रा निमाहा मोनबाय, जायफोरा गोरोबज्लायबाय, बिसोरो बुहुमाव थांनानै गुबुनजों गोरोबज्लायनानै थांनानै थानायखौ बियो जोंनो फोरोङो आरो बियो जोंखौ बियो बेबायदि मावनायखौ हास्थायो। बे बाथ्राखौ जोङो जाय सासे बेक्ति जों दहाय नायदोंमोन, बेवहाय जिसु ख्रिस्ट'आ मोनसे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों, मोनसे सल' बादि बाथ्रानि गेजेरजों बुंदोंमोन, सासे मानसिहा बिगोमानो, राजानो गोबां होनो गोनां दङमोन, नाथाय बियो होनो हायाखैमोन। होनो हायिनि थाखाय बेखौ निमाहा होदोंमोन, नाथाय बियो निमाहा मोननानै थांनानै जाय गुबुन सासे बेखौ बियो निमाहा होनो रोङाखैमोन, जायनि थाखाय राजाया खोनानानै दुखु मोनदोंमोन। राजाया बेखौ बुंदोंमोन, आं निमाहा होबायब्ला बियो मानो गाव जायखौ निमाहा होनांगौ बेखौ होनो रोङाखै? आरो बाइबेलनि मेसेजआ बेनो, बाइबेलनि मेसेजआ बेनो। जों दहाय नायदोंमोन माथाइनि 6 बालाबनिफ्राय, जेराव जोङो स्पस्त'यै जों मोननो हादों। माथाइनि 6 बालाब जों नायदोंमोन। आं खनसे फरायफिनो दहाय फुंबिलि समाव। जेराव बिनि सायाव फोरबुआ फोरोंनाय आर'जआ लिरनाय दङ। सैद' बुंदों, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होनाय नङा। जोंनि निमाहा मोननाय आरो निमाहा मोनैया कन्डिसनेल। बे बाथ्रा बायदिब्ला कन्डिसनेल, मोनसे सर्तनि सायाव सोनारो। नोंथाङा नोंथांनि दाय मावनायफोरनि निमाहा मोनगोन ना मोना, बियो मोनसे सर्तनि सायाव, मोनसे कन्डिसननि सायाव बियो सोनारो। जुदि नोंथाङा गुबुनखौ निमाहा होबायब्ला नोंथाङा निमाहा मोनगोन। नोंथाङा गुबुनखौ निमाहा मोनाखैब्ला नोंथाङा निमाहा मोननाय नङा। जेब्ला जोङो फोरबुआ फोरोंनाय आर'जाव नायदोंमोन दहाय फुंबिलि समावहाय, जोङो नायदों 12 बालाबाव, जेरै गुबुनफोर जोंनि सायाव दाय मावनायखौ जोङो निमाहा होयो, बेबादिनो जोंनि दाय मावनायखौ निमाहा हो। इसोरनि सिगाङाव जेब्ला जोङो जोंनि दाय मावनायफोरखौ, जोंनि इसोरनि बेरेखा मावनायफोरखौ जोङो निमाहा बिनो फैयो, जोङो सिगां बेखौसो बुंग्रोनाङो, आं जेरै निमाहा होबाय, आंखौबो निमाहा होदो। मानोना नों निमाहा होआब्ला इसोराबो नोंखौ निमाहा होआ। बे बाथ्राखौसो बाइबेला जोंनो स्पस्त बुंदों। बेनिखायनो जोंहा ख्रिस्टियानफोरा, जिसुखौ फोथायग्राफोरा बे बाथ्राखौ मोनथिनांगौ। बे बाथ्राखौ निमाहा होनायावसो निमाहा मोननाय दङ। होग्रोनायासो सिगां, निमाहा होग्रोनायासो सिगां, बेनि उनावसो जोंनि निमाहा मोननाय। आरो फोरबुआ फोरोंनाय आर'जावबो बेखौनो फोरबुआ फोरोंदों। जों जेरै निमाहा होयो, आं जेरै आमुखाखौ निमाहा होबाय, आं जेरै थुमुखाखौ निमाहा होबाय, आं जेरै आंनि फंबायखौ निमाहा होबाय, आं जेरै आंनि बिदाखौ निमाहा होबाय, आंखौबो बेबायदि निमाहा होदों। आरो जुदि नोंथाङा निमाहा होआखैब्ला बे आर'जखौ नोंथाङा खालामनो हाया। आसलते ओंथि गैया बेयो। खारन बाइबेला बुंखादों, नों निमाहा होबायब्लासो नोंखौ निमाहा होनाय जागोन। बेनिखायनो जों जायफोरा जोंनि गेदेर दाय, जोंनि गेदेर मोननांगौ साजानिफ्राय जोङो निमाहा मोनबाय, बिसोरो बेसेबां बांसिन सानफ्रोमबो निमाहा होनानै जोङो थांनानै थानांगौ। दहाय जों पिटरनि सोंनायखौ जों खोनादोंमोन। पिटरा सोंदोंमोन। जोङो जेब्ला माथाइनि 18 बालाबाव नायदों, पिटरा सोंदों, फोरबु, आंनि फंबाया गले गले बेरेखा मावोब्ला आं बेखौ निमाहा होबाय थानांगौ ने? सातबारसिम आं निमाहा होनांगौ ने? जिसुआ बुंदों, सातबारल' नङा, 70 बार सातबार। बे जाबाय 490 बार जायो, 490 टाइम्स जायो। आसलते जिसुआ 490 बार दाबुङाखै, निमाहाखौनो होबाय था बेखौसो बुंदों। निमाहा होबाय था। जों जायफोरा निमाहा मोनबाय, जोंनि मोनथावै दायनिफ्राय जों निमाहा मोनबाय। इसोर आरो मानसिनि गेजेराव जे सुथुरथि दङमोन, जे सुत्रता दङमोन, बेयाव सान्थिया फैबायब्ला, जोङो सान्थियै जोङो थांनानै थानोब्ला निमाहा होलायनायनि बाथ्राया जोंहा सिगां फैग्रोयो। जेराव निमाहा होलायनाय गैया, बेयाव थैलायनायल'सो दङ। जेराव निमाहा होलायनाय गैया, बेयाव सिथारलायनायल'सो दङ। जेराव निमाहा होलायनाय गैया, बेयाव सानफ्रोमबो मुगैलायनाय, नेवसिलायनायल'सो दङ। आं दहाय बुंदोंमोन, जोङो सान्थिनि बाथ्रा जोङो बुङो आरो बयबो बुङो आरो सान्थिखौनो बयबो हामजायो। नाथाय सान्थिखौ मोननायनि लामा, बेखौ जोङो रावबो मोनथिया आरो रावबो बे लामाखौ जोङो सुंग्रिनो गोसो खालामा। सान्थिनि मोनसेल' लामाया जाबाय, इसोर आरो मानसिनि गेजेराव सान्थिया फैबायनो। मानि थाखाय? निमाहानि थाखाय। इसोरा जोंखौ निमाहा होनायनि गेजेरजों मानसि आरो इसोरनि गेजेराव सान्थिया फैबाय। जे सुथुरथि, बेनि अपजिटआ जाबाय सान्थि। सुथुरथिया जोब्बाय, सुत्रताया जोब्बाय, एनमिटिया जोब्बाय। बेनि उनाव मा फैखो? पिसा फैबाय। जुदि पिसा फैनांगौब्ला निमाहा। सान्थिखौ मोननायनि मोनसेल' लामाया जाबाय निमाहा होनाय। दिनै संसारनि मानसिफ्रा सान्थिनि बाथ्रा रायज्लायनो हागौ, सान्थिनि बाथ्रा बुंनो हागौ, नाथाय निमाहा होनायनि बाथ्रा बिथांमोना बुंनो हाया। सानफ्रोमबो बिथांमोना मुगैलायनायनि गेजेरजों, सानफ्रोमबो सासेया सासेनि बेरेखा बुंनायनि गेजेरजों, सानफ्रोमबो सासेया सासेखौ नायनो बानायनि गेजेरजों बिथांमोना थांनानै थायो। सान्थिया बबेनिफ्राय फैगोन? सान्थिया निमाहा होनायनिफ्रायसो फैयो। इसोरा जोंखौ निमाहा होबाय, बेनिफ्राय मानसि आरो इसोरनि गेजेराव सान्थिया फैबाय। जिसु जोनोम जाखालि। जिसुआ जोनोम जाखालि आरफ'फोरा बे मेथाइखौ रोजाबदोंमोन, नख्राङाव इसोरा महिमा आरो बुहुमाव मानसिफोरा सान्थि जाथों। मानो थाखाय? मानोना बिसोरनि फापखौ निमाहा होनो थाखाय सान्थिनि राजा जिसुआ दिनै जोनोम जाबाय। निमाहानि गेजेरजोंसो सान्थिया फैयो। बुहुमाव दिनै सान्थि नांगौब्ला निमाहा होलायनो नांगोन। रासिया दिनै इउक्रेनखौ निमाहा होनो नांगोन, इन्डिया दिनै पाकिस्तानखौ निमाहा होनो नांगोन, निमाहानि गेजेरजों। आरो बुहुमनि गोबां हादरफोरा दिनै निमाहा होज्लायनो हायाखै, जायनि थाखाय सिथारलायनाय सानफ्रोमबो जादों। दिनै मणिपुराव जादों, दहाय सारा एसे बुंलांबाय, सुदानाव जादों। दिनै बे गासैबो निमाहा होज्लायनो हायैनि थाखाय। नाथाय बाइबेला निमाहा होनायनिनो गांसे बिजाब। बेयाव अकल अननाय, निमाहा होनाय, गोरोबज्लायनायनि बाथ्राल' बेयावहाय लिरनाय दङ। बेनिखाय सान्थिनि लामाया अकल निमाहा होनायनि लामाजोंल' मोननो हाथाव। बे बाथ्राखौ जोङो दहाय फुंबिलि समावहाय जोङो सावरायदोंमोन। जायफोरा गैयामोन, जोङो बिथांमोननि थाखाय एसे गुसुङै जोङो गोसोखांफिनबाय। बे बेलासि समावहाय, सानजौफु समावहाय जोङो माथाइनिनो जोङो 5 अयधानि, मथि 5 अयधानि जोङो 21 फुटनिफ्राय फरायनि। माथाइनि 5 बालाबनि 21 सारिनिफ्राय जों फरायनो, आं फरायनो बयनिबो लागै। नोंसोरो गोदोनिफ्राय मानसिफोरनि बेबादि बुंबोनायखौ खोनाबाय, मानसि दासिथार, जायहा सिथारगोन बियो बिसाराव दाय गोनां खालामजागोन। नाथाय आङो नोंसोरखौ बुङो, जायहा बिदा फंबायफोरनि सायाव राग जोंगोन बियो बिसार खालामनानै दाय गोनां खालामजागोन। आरो जायहा गावनि फंबायखौ नों उदायि होनगोन बियो सानसुमैगिरिफोरनियाव लाबोनानै बिसार खालामजागोन। आरो जायहा गावनि फंबायखौ गियान गैयै होननानै रायगोन बियो नोरखोआव गारसनजानायनि गिनांगौआव थागोन। बेनिखायनो नोङो बिन्दोआव इसोरनो माबाफोर होनो लाबोनायाव गावनि फंबायफोरनि जेंना थानायखौ गोसोखांब्ला दान होनो लाबोनाय मुवाखौ बिन्दोनि मोखाङाव दोनथ'नानै गोख्रैनो नोंनि फंबायजों बेंज्लायहैग्रोदो। बिनि उनावसो नोङो इसोरनो होनो लाबोनाय मुवाफोरखौ गथायदो। नोंनि बेरेखा सोरबाया बिजिरसालियाव एरनानै हैब्ला नोङो बिजिरसालियाव नुजाहैयै सायावनो बिजों बेंज्लाय, नङाब्ला नोङो एरथैग्राजों बिसार खालामग्रानि सिगाङाव फसंहैजागोन आरो बिसारगिरिया नोंखौ दारगानो गथायगोन आरो नोङो जोबथेसालियाव जोबजागोन। नों होनांगौनि गासैखौबो सुख'जोबागौमानि गबोथारनाय नङा। इसोरनि बे बाथ्राया जोंखौ आशीर्बाद खालामदों। बेयाव जिसुआ गुबुन मोनसे बाथ्रा जोंनो फोरोंदों। जोंनि आयदाजों सोमोन्दो लाखिनानैनो बे बाथ्राखौ जोङो सावरायलांनो। जिसुआ बेयाव बे मानसिफोरखौ बुंदों, जाय मानसिफोरनो जिसुआ बे बाथ्राखौ फोरोंदों, बे मानसिफोरनो जिसुआ बे बाथ्राखौ नोंसोर खोनादों, मानसि दासिथार। नाथाय जिसुआ मा बुंदों? नाथाय आङो बुङो मा? नाथाय आङो नोंसोरखौ बुङो, जायहा बिदा फंबायनि सायाव राग जोंगोन बियो बिसार खालामनानै दाय गोनां खालामजागोन। आरो जायहा गावनि फंबायखौ नों उदायै होनगोन बियो सानसुमैगिरिफोरनियाव लाबोनानै बिसार खालामजागोन। जिसुआ बेयाव बुंदों, नोंसोरनि बायदिब्ला मानसि दासिथार आयेना, नाथाय आंनि बायदिब्ला मा? आंनि बायदिब्ला जों बे बाथ्राखौनो आरो जोङो 1 जहनाव नायनि, बे एखे बाथ्राखौ जोङो सोमोन्दो लाखिनानै 1 जहन जोङो थांनि। प्रथम जहन 3 अयधा 15 पदनिफ्राय जों फरायनि। 1 जहन 3 बालाब 15 सारिनिफ्राय जों फरायनो। सोरबाया गावनि फंबायखौ मुगैयोब्ला बियो मानसि सिथारग्रा, आरो मानसि सिथारग्रानियाव गोथाङा गैया होननानै नोंसोरो मिथिगौ। प्रथम जहन 3 अयथा 15 पदाव बुंदों, सोरबाया गावनि फंबायखौ मुगैयोब्ला बियो मानसि सिथारग्रा आरो मानसि सिथारग्रानियाव गोथाङा गैया होननानै नोंसोरो मोनथिगौ। जिसुआ बिसोरखौ बुंदोंमोन, नोंसोरो खोनाबाय मानसि दासिथार। आरो जोंनि बायदिब्ला मानसि सिथारनाय माब्ला जायो? जेब्ला सासे मानसिया गुबुन सासे मानसिखौ गावथारो, बेखौ जोङो सिथारनाय होननानै बुङो। जेब्ला सासे मानसिया सासे मानसिखौ सिखाजों देगारजों सुनानै सिथारो, बेखौ मानसि सिथारनाय होननानै बुङो। नाथाय जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय बायदिब्ला मोदोम लानानै, फिजिकेलि सासे मानसिखौ मोदोम लानानै गावथारनाय, सुथारनाय, देथारनाय, बेखौल' जिसुआ मानसि सिथारनायजों समान फाब होननानै बुङाखै। बियो आखाइजों मावनायनिल' बाथ्रा बुङाखै। नोङो आखाइजों गावथारनाय, आखाइजों सुथारनाय, आखाइजों देथारनाय, बेनिल' बाथ्रा बुङाखै। मानसि सिथारनाया बबावबो जानो हागौ, जिसुनि बायदिब्ला गोसोआवबो जानो हागौ। गोसोआवबो नों दिनै आखाइजों सिथाराखै जानो हागौ, गोसोआव नोङो सिथारबाय थादों नामा? बेखौसो जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौसो बुंनायमोन। आखाइजों नोङो दिनैसिम रावखौबो सिथारफेराखै, नोङो दुगायै बुंनो हागोन, आं दिनैसिम रावखौबो सिथारफेराखै, आं मानसि बुथारफेराखै, नोंथाङा बुंनो हागौ। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ नैबेयावबो साबधान होनो नागिरदों, नैबेयावबो साबधान होनो नागिरदों। नोंथाङा दिनै दुगानो हायो ना हाया? जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बायदिब्ला नोंथाङा दिनै मोनथिगोन इसोरनि बाथ्रानि गेजेरजों। जिसु ख्रिस्ट'आ बेखौ बुंदों, मानसि सिथारनाया जोङो थारैनो आखाइजों मावना मावथारनांगौ बेबायदि मोनसे, बेबायदिल' मोनसे खामानि नङा, बियो सोरनिबा गोसोआवबो जानो हागौ। आरो माब्ला जायोनो? जेब्ला सासे मानसिया गावनि फंबायखौ, गावनि बिदाखौ, गावनि बिब'खौ, गावनि बिनानावखौ सोरखौबा मुगैयो, बेखौनो मानसि सिथारनायजों समान फाब होननानै बुंदों। जोंनि मानसिनि जे स्टान्डार्ड, बे मानसिनि स्टान्डार्डआवब्ला सासे मानसिया सासे मानसिखौ गावथारनायखौ जों मानसि सिथारनाय होननानै बुङो। खिन्थु इसोरनि जि स्टान्डार्ड, इसोरा बां बुंदों, नों सायाव मा मावदों आं बेखौल' नाया, नोंनि गोसोआव मा सोलिबाय थादों आं बेखौसो नोजोर होयो। जोंनि इसोरा दिनै आङो सायाव मा मावदों बेखौल' नुग्रा इसोर नङा। नोंथां खुलुमग्रा इसोरा, आं खुलुमग्रा इसोरा आं सायाव मा मावबाय थादों बेखौल' नायनानै बिनि बान्था होग्रा, बिनि साजा होग्रा, बियो बिसिबांल' गोहोगोरा इसोर नङा। जों सायाव मा मावो बेखौल' नुग्रा, जों सायाव मा खालामो बेखौल' नायग्रा, बेबायदि इसोर नङा। नोंथांनि गोसो सिङाव मा सोलिबाय थादों, आरो बेखौनो इसोरा बुंदोंमोन, आङो सायावनिखौल' नाया, आङो गोसोखौ नायो होननानै बुंदोंमोन। आरो बे गोसोआव मा सोलिबाय दङ? सायाव नों मानसि सिथाराखै जानो हागौ, गोसोआव नोङो सिथारदोंबो जानो हागौ जिसुनि बायदिब्ला। मानोना जिसुआ बुंदों, गावनि फंबायखौ, गावनि बिदाखौ, गावनि बिब'खौ, गावनि बिनानावखौ, गावनि सोरखौबा मुगैनायानो मानसि सिथारनायजों समान फाब। आरो बेखायनो जिसुआ बुंदों, नोंसोरथ' खोनादोंमोन मानसि दासिथार आरो बेबायदि एबा सिथारनाय जायो। खिन्थु सोरबा सोरबा बिदाया गावनि फंबायखौ मुगैदोंब्ला, सोरबा बिदाया गावनि बिनानावखौ मुगैदोंब्ला, बिब'खौ मुगैदोंब्ला, सोरबा गावनि आंगोखौ मुगैदोंब्ला, बिसोरनो इसोरनि बिसाराव गसंनांगोन। अब्ला जोंहा थिग जानांगौआ सायावल' नङा, गोसोखौनो थिग खालामनांगौ। सोरनि फारसे? गुबुननि फारसे जोंहा गोसोखौनो थिग खालामनांगौ दङ। जोंनि बिदानि फारसे, जोंनि फंबायनि फारसे, जोंनि आंगोफोरनि फारसे जोंहा गोसोखौनो थिग खालामनांगौ। जों सायाव मोजां जाफ्लानानै थांनानै थानाय, बेखौ जिसु ख्रिस्ट'आ माब्लाबो बुङाखै, फोरोङाखै। गोसोजोंनो मोजां जानाय, गुबुननि फारसे गोसो सिंनिफ्रायनो गुबुननि थाखाय मोजांखौ साननो हानाय, मोजांखौ हास्थायनो हानाय, बेखौसो इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोंदों। जि स्पिरिचुएलिटि ना आत्मिक जीवन, आत्मिक जीवन माखौ बुङो? दिनै वर्ल्डआ कनफिउज। आत्मिक जीवन, मोनसे धोरोमिया जिउ खुंनाय माखौ बुङो दिनै? आत्मिक जीवन माखौ बुङो? स्पिरिचुएल लाइफ होननानै माखौ बुङो? दिनै स्पिरिचुएलिटिनि सायाव जेसेबां बिजाबफोर लिरनाय जाबाय दिनै, जानो हागौ बुहुमनि मोनसेबो आयदानि सायाव बेसेबां बिजाबफोर लिरनाय जायाखै आत्मिक जीबननि सायाव। आरो गुबुन गुबुन मानसिफोरा आत्मिक जीबननि सायाव गुबुन गुबुन फोरोंनाय दङ, गुबुन गुबुन फोरोंनाय दङ। नाथाय बाइबेलनि स्पिरिचुएलिटिनि सायाव, आत्मिक जीबननि सायाव, धोरोमिया जिउ खुंनायनि सायाव फोरोंनाया आलादाथार, गुबुनफोरनिजों गोरोबा। दिनै जोंनि गोबाङाथ' कनफिउस। बिथांमोना धर्मिय मोनसे परब पालन खालामो। नाथाय स्पिरिचुवेलिटिनि जेबो एक्टिभिटिसानो गैया, बेबायदिबो जों नुनो मोन्दों। आत्मिक होननानै बुङो, खिन्थु सासे मानसिया आत्मिक जानो थाखाय मा नांगौ, बिथांमोना बेखौ मोनथिया। दिनै संसारा बेखौ मोनथिया। दिनै गुबुन गुबुन रोखोमनि फोरोंनायफोर दं जोंहा दङ। जुदि सासे मानसिया स्पिरिचुवेल जानांगौब्ला, आत्मिक जानांगौब्ला, धोरोमिया जिउ खुंनांगौब्ला मा मा मावनांगौ, बेबायदिहाय लिरनाय दङ। बाइबेला खोब सिम्पोल, बाइबेला खोब सिम्पोल। नाय, बेयावहाय बाइबेला बुंदों, मथिनि 22 सयथा 37, 38, 39आव जोंनो बेयाव स्पिरिचुवेलिटिनि बाथ्रा बुंदों। मोनसेया मा? इसोरजों थिग जानाय, नाम्बार वान। जि बाथ्राखौ जों मैया मोनाबिलि समाव जों सावरायबाय। आत्मिक जिबना बहा जागायजेनो? जेब्ला जोङो इसोरजों थिग जायो। मानोना इसोरा बोराबनानै दङ, इसोरा गाज्रि मोननानै दङ जोंनि पापफोरनि थाखाय। बेनिखायनो बे धोरोमिया इसोरजों जोंहा सोमोन्दो थानांगौब्ला जोङो धोरोमिया जोङो जानो नांगोन। धोरोमिया इसोरा अधोरोमियाफोरजों मा खालामनो हाया? बेयो मोनसे गोथों सोमोन्दो बियो लाखिनो हाया। गोथार इसोरनि सेराव फैनोब्ला जोङो गोथार जानांगोन आरो जोंनि मोनसेबो मावनायजों दांनायजों जों इसोरनि सिगाङाव गावखौ जोङो गोथार प्रेजेन्ट खालामनो हाया, गोथार होननानै जों लाबोनो हाया। बिनिखाय जिसु ख्रिस्ट'खौ जोङो दान होबाय दया हिसाबै, जेन जिसु ख्रिस्ट'नि पापनि माहानि बुलिनि गेजेरजों जों इसोरनि सिगाङाव गावखौ धोरोमिया होननानै जोङो प्रेजेन्ट खालामनो हायो। बेनि थाखाय, बेनिखायनो सासे मानसिया आत्मिक जानांगौब्ला मा जानांगोन? इसोरजों थिग जानांगोन। बेखौ बुंदों, नोंनि गासै गोसो, गासै गोरबो, गासै जिउजों नोंनि फोरबु इसोरखौ अन। बे जाबाय इसोरनि लुबैनाय, इसोरनि हास्थायनाय। धोरोमिया जानोब्ला जोङो इसोरनि सिगाङाव जिसु ख्रिस्ट'नि गेजेरजों जोङो फैनांगौ जायो। जोंनि गासै गोसो, गासै गोरबो, गासै जिउजों इसोरखौ अननाय। बेनि उनाव नेक्स्टआ जाहैबाय मा? नैथिया जाहैबाय, आत्मिक जुदि सासे मानसिया जानांगौब्ला गावखौ बादि गावनि नुसुंसेयारिफोरखौ अननाय, गावखौ बादि गावनि आंगोफोरखौ अननाय, गावनि खाथि खालायाव थानायफोरखौ अननाय। बे मोननै बिसय स्पिरिचुएलिटि, बिब्लिकेल स्पिरिचुएलिटि, बाइबेलनि बायदि फोरोंनाय जि आत्मिक जिबन, बे आत्मिक जिबना खोब सिम्पोल। इसोरजों थिग थानाय आरो मानसिफोरजों थिग थानाय। बाइबेलनि बायदिब्ला इसोरजों थिग थानानै गुबुनफोरजों नोङो जुदि थिग गैयाब्ला, बाइबेला बेखौबो आत्मिक होननानै बुङाखै, नोंथांखौ धोरोमिया होननानै बुङाखै। नोंथाङा इसोरजों थिग दङ, नाथाय खाथिनिफोरजों रावजोंबो थिग गैया। नोंथाङा गुबुनफोरजों गोबां समायसा दङ, नोंथाङा रावजोंबो मोजां नङा, बेबायदिहाय नोंथाङा आत्मिक जानो हाया। आरो जों दिनै बेखौ गोबां समाव जों सानो, आत्मिक होननानै जों साननानै लायो जायहा गोबां जों बायदि बायदि समायसा दङ। जिसु ख्रिस्ट'आबो बेखौनो बुंदों, बेयावहाय बेखौनो फोरोंनो नागिरदों। जे बाइबेल स्टाडिखौ जों फरायलांबाय, बेयावहाय ओरै होननानै बुंदों, नोंथाङा दिनै इसोरनो माबा मोनसे बोलि होनो लाबोदों नामा? बेयाव सोंदों जिसु ख्रिस्ट'आ। बे बोलिखौ नोंथाङा दोनथ' होननानैसो बुंदों। बे बोलिखौ नोंथाङा दोनथ'। इसोरखौ खुलुमनो फैनाय, थारमाने बोलि माने जिसु ख्रिस्ट'आ बेयाव जि बोलि होननानै बुंदों, इसोरनो बावनो लाबोनाय। नोंथाङा इसोरनो माबा मोनसे बावनो लाबोदों नामा? इसोरनो नोंथाङा माबा मोनसे होनो लाबोदों नामा? दोनथ'। दोनथ'नानै मा खालामनांगौनो? बेनि जे आर्जेन्सि, मा बुंदों नायलाय, बेखौ दोनथ'। इसोरनो नोंथाङा दिनै माबा मोनसे होनो लाबोदोंब्ला साइडआव दोनथ'। बहा थांनांगौनो? जाय नोंनि बिदाजों, जाय नोंनि फंबायजों, जाय नोंनि बिमाजों, जाय नोंनि बिफाजों, जाय नोंनि बिनानावजों नोंहा माबा मोनसे जानानै दङ, दुखु मोनज्लायनाय, नांज्लायनाय, बोराबज्लायनाय जानानै दङ, बेखौ थिग खालामनानै फैग्रो, बेखौसो बुंदों। अब्ला इसोरा मानसिजों मानसि गोरोबनानै थानाय, मानसिजों मानसि मोजां जानानै थानाय, बेखौ मा इम्परटेन्स होदों नायलाय। बेयावहाय नोंथांखौ थिनहरफिनदों, आंखौ थिनहरफिनदों। खिन्थु जोंहा दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुजियै गोबां दङ। बोसोर बोसोर सोरजोंबा नांज्लायनानै थानाय थाब्लाबो जोङो गिर्जायाव जेबो गोरोन्थि खालामनानै थानाय बायदि जों मोनालासे जों फैबाय थानो हायो, जेबो जायाखै बायदि जों मोनो। सोरजोंबा बोसोर बोसोर गाज्रि मोनलायनानै दङ, सोरजोंबा बोसोर बोसोर थांलायै फैलायै जानानै दङ, सोरजोंबा बोसोर बोसोर मोखां नायज्लायै जानानै दङ, रायज्लायै जानानै दङ। जों सानो जेबो नङा, आं बेबायदिहैनो आत्मिक जानो हायो, आं बेबायदिहैनो इसोरा लुबैनाय हास्थायनाय मानसि जानो हायो। जों बेबायदि सानो, जेबो नङा, बेजोंल'सो नांज्लायनानै दङ, बेजोंल'सो एसे बोरैबा जानानै दङ, जेबो नङा। होननानै जों सानो आरो। नाथाय जिसुआ मा बुंदों? दोनथ', अबे नोंनि खुलुमनो लाबोनायखौ दोनथ', अबे नोंनि इसोरनो होनो लाबोनाय माबा मोनसेखौ दोनथ'। बिनि सिगां मावग्रोनो नांथारगौआ थां, बै नोंनि न' खाथिनिजों जायजों नोङो नांज्लायनानै दङ, बोराबज्लायनानै दङ, जायजों नोङो गाज्रि मोनज्लायनानै दङ, बेजों थांनानै मिमांसा जानानै फैग्रो। अ बे बाथ्राखौ बुजिनायमोनब्ला दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव निमाहा होज्लायनो हायिनि बाथ्रा फैगौमोन ने? अ बे बाथ्राखौ बुजिनायब्ला जोंनि गेजेराव बेबायदिहाय मोनसे न'खरा मोनसे न'खरजों गोबाव समफोरनि थाखाय थांज्लायै फैज्लायै जानानै थानाय थागौमोन ने? अ बे बाथ्राखौ बुजिनायमोनब्ला, जिसुआ बुंनाय बे आर्जेन्सि, बे गोनां बाथ्राखौ बुजिनायमोनब्ला जोंनि गेजेराव सासेया सासेखौ अननो हायि जानानै थानाय, सासेया गुबुन सासेखौ सैयै जानानै थानो हानाय बे माब्लाबा जागौमोन ने? जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव, जोंनि गिर्जानि गेजेराव जानाय नङामोन। गावज्लायनायाथ' बाद हो, गावज्लायनाया बाद हो। माखौ बुंदों नाय, बेक्ति हिसाबै बुंदों। मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलो बिनि बाथ्राखौनो बुङाखै, बेक्ति हिसाबै बुंदों। आंखौ बुंदों। आं इसोरनि सिगाङाव फैदों ने? आं बेखौ खुलुमनो फैदों ने? आं बेनो दान होनो फैदों ने? बे गासैखौबो फारसे दोनथ'नानै आंहा सोरजोंबा गाज्रि मोनलायनाय दङब्ला बेखौ थिग खालामनानै फै। आं सोरखौबा माबा मोनसे, सोरजोंबा माबा मोनसे जानानै दङब्ला बेजों थिग जानानै फैग्रो। अब्ला इसोरा बेसेबां इम्परटेन्स होदों नाय, बेसेबां प्रयजन होदों सासे मानसिया गुबुन सासे मानसिजों गोरोबज्लायनानै थांनानै थानायखौ, अनज्लायनानै थांनानै थानायखौ। जोंनि गेजेराव माब्लाबो गावज्लायनायनि बाथ्रा फैनाय नङा बेफोर बाथ्राखौ बुजियोब्ला। जोंनि गेजेराव माब्लाबो सासेया गुबुन सासेखौ नायनो बानानै थांनानै थानायनि बाथ्रा फैनाय नङा जोंनि गेजेरावहाय। बेनिखाय जोङो इसोरनि बाथ्राखौ बुजिनो, इसोरनि बे बाथ्राखौ बुजिनो, इसोरा गावनो सुखुवाखै, मानसिजों बेबायदि सुथुर जानानै थानायखौ बियो सुखुवाखै। बेनिखाय बियो खामानि मावबाय। आरो दिनै जों मानसिखौबो बियो सुखुवा, बियो सैनो हाया जेब्ला जों सासे मानसिया गुबुन सासे मानसिजों बेबायदि सुथुर जानानै थायो, बेखौ बियो सैनो हाया। जोंनि गेजेराव बियो अनज्लायनायखौसो बियो फोरोंदों। अनज्लायनायनि मेसेजसो बिनि मेसेजआ, अनज्लायनायनि बाथ्रासो जिसुनि बाथ्राया, अनज्लायनोसो बियो फोरोंलांदों। जोङो 1 जहनाव थांफाफिननि, जेरावहाय जों दहाय फरायदों। 1 जहन 3 अयदा, जोङो 17खौ फरायनो, जों 15खौ फरायबाय, 17। सासे धोनि मानसिया गावनि बिदा फंबायफोरनि गैयैखौ नुनानैबो हेफाजाब होआलाबानो थायोब्ला बियो इसोरखौ अनो होननानै गावखौ माबोरै बुंनानै लानो हागौ? आंनि फिसाफोर, जोंनि अननाया खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा। नोंसोरनि अननाया गोसो इसिंनिफ्राय जानांगौ आरो बे नोंसोरनि मावनायफोराव नुजानांगौ। जोङो 4नि 20आव थांनि, 1 जहननि 4नि 20आव थांनो। सोरबा होनोब्ला, आङो इसोरखौ अनो, नाथाय बियो बिदा फंबायफोरखौ मुगैयोब्ला बियो सोलैग्रा। मानोना जाया नुनाय बिदा फंबायखौ अना, बियो नुयै इसोरखौ अननो हाया। ख्रिस्ट'नि हुकुमा बेनो, जाया इसोरखौ अनो बियो गावनि बिदा फंबायखौ अनथारनांगोन। बेवहाय मा बुंदों? इसोरनि बाथ्राया मा बुंदों बेवहाय? नोङो नोंनि न' खाथिनिफोरजों, गावनि बिदा फंबायफोरजों, गावनि नसुंसेयारिफोरजों थिग जाना थायाब्ला, बिसोरखौ अनाब्ला, अननो हायाब्ला, नोंनि इसोरखौ अनो होनना बुंनायाबो मिसा, नंखाय होननानै बुंदों।